गोदोहाय जोंनावहाय नैबे बेफोरबायदिखौ नुवामोन ना दा बिनि गाहायाव थानानैनो माखासे भिडिअखौ लानाय जादों। मैयाहाय जोङो सार लरेन्स इस्लारि आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारजों माखासे नैबे रिलिफआव थांनानै खोथा बुंबोनाय ना बेखौ जों नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो दिनैबो BPFनि माखासे मावथि गोख्रों मावथि बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी लोगोसे इउथ BPFनि प्रहलाद बिथांजों जयैनो माखासे जि जोम बायदि रोखोमनो जानाय मुवा हैनायखौ जों नुनो मोनदों। थोदो बिदिब्ला जोंनि क'क्राझारनि MLA सार लरेन्स इस्लारिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि। जिल्ला बेंगिरि आरो BTC सरकारनि बानजायनायाव मोनसे पिस मिटिं जानानै थांदों आरो बे पिस मिटिङाव गासैबो बर' आफादफोर आरो आदिबासिफोरनि आफादफ्रा बयबो जयै दंमोन। सावरायलायनाय जादों जे जि जालांबाय जाथाया आरोबाव बेयो जाहाथे एरलाङा, थाबैनो जोंनि गेजेराव गोजोन मोनसे खौसेथिखौ लाबोनांगोन आरो बिनिखायनो मैया मिटिं जोबनायनि उनाव BTCनि चिफ आरो जों बयबो आरो आदिबासि दैदेनगिरिफोर जों ज'यैनो बेरायदों बर' केम्प आरो आदिबासि केम्पआव आरो मैयानिफ्रायनो माने पुलिसफ्रा सारिय'फाले बिथांमोना थाफैदों बर' ओनसोलावबो आरो आदिबासि ओनसोलावबो आरो दा जोङो फुंनिफ्राय जों खबर मोनदों जे माखासे गामियाव पुलिसफोर दंहैसै आरो बिनिखायनो जों दा खावलायदों जोंनि रायजो राजाफोरखौ जाहाथे जेराव जेराव पुलिस थाहैबाय बेवहाय जाहाथे थाबैनो थांनायनि जिथु बेबस्था बेखौ जों बयबो खालामलायनांगोन। मानो होननानै बुङोबा बेबायदि तिरपालनि सिङाव बेवहाय थानायाथ' बियो थिग नङा। मानोना गथ' गथाय दङ आरो फरायनांगौ दङ, फरिखायाबो खाथिसै, न'आव मोसौ मोसा दङ, दाउ अमा बोरमाफोर दङ, माइ दङ, बेबायदि फोथारनि आबादफोर दङ। गतिके जे जायगायाव पुलिसफोर दंहैसै बे जायगानि रायजो राजाफोरखौ थाबैनो थांहोनांगौनि थाखाय बा लांनांगौनि जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो दा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों रायज्लायनानै खालामदों आरो जोंनो नैबे केम्पआवबो जों रायज्लायदों रायजोफ्राबो राजि जुदि पुलिस थाहैयोबा अब्ला बिथांमोनाबो थांनो थाखाय रेडि जानानै दङ। दा बे हिसाबै जों खावलायदों बयखौबो जे जों गोजोनखौ जों गायसननानै लानांगोन। बेबायदि जाथाय जायोबा मोनसे हारियाल' नङा बथ साइड खहा जायो। बिनिखायनो बेफोरखौ नोजोर होनानै जों बयबो गोसो हमथानानै बाहाय गोजोन गायसननायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन आरो जोंथ' बांसिनानो बाहाय आबाद मावनानै जाग्रा। गतिके जोंनि रायजो राजाफ्रा जिहेतु आबादफोरबो दं फोथारफ्राव, न' बांआव दङ, बाहाय धन सम्पति दङ, बेफोर जाहाथे नस्थ' जाया बिनि थाखायनो जेराव जेराव पुलिस थाहैबाय बेखौ थाबैनो बयबोखौबो थांनो थाखाय जों खावलायगासिनो। थांफिननायनि खेथ्रआव जे रैखाथिनि बाथ्रा बुंगासिनो बिथांमोना दा बेनो जेराव जेराव दा पुलिसफ्रा केम्प थाफैबाय बे जायगानि गामिनि मानसिफोरखौ जोङो थांहोनांगौनि थाखाय बा लिंलांनांगौनि थाखाय जोङो दा बिथांजों रायज्लायगासिनो दङ आरो रायजोफ्रा बुंदों जुदि गामियाव जुदि पुलिस थाहैबा अब्ला जों थांनो रेडि होननानै बुंदों। बिनिखायनो जेराव जेराव पुलिस केम्प थाहैबाय बे गामिनि रायजो राजाफोरखौ जों गिबियाव खावलायदों बिथांमोनखौ गुबुनावबो फैगोन नाथाय दहाय फुंनिफ्रायनो मोननै गामियाव दा पुलिस दंहैसै होनना बुंदों। गतिके बे मोननै गामिनि रायजो राजाफोरखौ जों खावलायदों बेलासिनि बिथोरावनो जेन' बिथांमोना थाहैयो। मानोना बेवहाय त्रिपाल गांसेनि सिङाव माने गथ' गथायखौ लानानै थानाया बेयो जोबोद उसुबिदा। बेनिखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोनाबो नायनानै गावसोर नुगोन जे पुलिसा दंहैसै अब्ला बिथांमोनाबो गावनि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै थाहैनायनि जाहाथे गोसो थिग खालाम बेखौ जों खावलायदों। जानायनि बेलायाव बिथांमोना मैया जिहेतु हिसाब माने सार्केल अफिसारा नायफैनानै जेसेबां न'खर जेसेबां मानसि बे हिसाबै रिलिफ मेटारियेल्सफ्रा फैयो। दा मैया मोनायाव माखासे बारा बांफैनायनि थाखाय जायगा हयथ' एसे सर्टेज जादों, खिन्थु सर्टेज जानाय नङा। मैया मोनायाव जों फैदोंमोन आरोबाव गोदान मोनसे लिस्टफोरखौ जों हरनाय जादों जे बे उमुक केम्पआव इसिबां दा बे हिसाबै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय आरो BTC सरकारनिफ्रायबो मैयानिफ्राय होगासिनो दं।